बे 17 बोसोर होननाय खोथाखौथ' जोङो निउसखौ जों खुलिबानो नुबाय थायो। आं ओंखायनो बिथांखौ दिनैहाय खाना राजा होननानै बिथांखौ बुंनाय जाबाय। बाय साफ्रोमबो इउट्युब नायगिरि आफा रायजो राजा नोंथांमोनखौ सिगाङावनो खुलुमनाय जासिहरबाय आंनि बिआरबि बड' कमेन्ट चेनेलनि जानानै। दिनै आंजों लोगोआव दङ सासे बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बिथाङा गोबां मानि हारिनि थाखाय खामानि मावबोनाय। दा आं बिथांखौ आंनि चेनेलाव दिनै बरायनानै लागोन आरो गोबां बाथ्रा मिथिनानै लागोन आरो। गिबियावनो सारखौ खुलुमबाय आरो आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै बिटिसि आरो बिटिआर एकर्ड दा मोननै एकर्डखौ लानानै गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव माने भुल बुजा-बुजि सोमजियो आरो बबे मोनसे माने सुक्तिया मोजां आरो बबे मोनसे सुक्तिया गाज्रि। दा बेफोरखौ लानानै दिनै गोबां माने बेले-बेजे थासारिबो नुदों आरो। दा बेखौ लानानै सारा मा बुङो? मोजां कुइसन। दा बे बिटिआर आरो बिटिसिनि जिथु गोरोबथा जालांबाय बेवहाय एसे जोङो फारागखौ नुनो मोननाय जादों। बिटिसिआव जा सुक्ति जालांदों बे सुक्तिया जोबोद मोजां जादों। बे जाबाय जोंनि भारत संबिधाननि जिथु 6 सिडुल होखानाय दंमोन फारिलाइ, बेवहाय जोंखौ सोनानै बिनि गासिबो राइट्सफोरखौ जोङो होनाय जादों। जेरावनाखि जोंनि ट्राइबेल माहारिनि जिथु मोनथायफोरखौ लिरनानै दोनखानाय दंमोन, बे लेखायैनो जोंनो बे मोनथायखौ होनाय जादों। जों मिथिगौ सरासनस्रायै थारमाने 6 सिडुलखौ हिल्स एरियायाव होनाय जायो। बै एखे स्टेटासखौनो जोंनि प्लेन्सआवबो बिथांमोना होनाय जादों। दा बेवहाय संबिजितनि लेखायै जोंहा मोनफ्रोमबो मोनथायखौ जोङो मावफुंजोबनो हायो। दा नाथाय जोङो बिटिआर एकर्डआव जों नुनो मोनदों बे एकर्डआ संबिजितजों जायाखै, गनायजानाय जायाखै। बेवहाय खुनु थारमाने 6 सिडुलनि बाथ्राखौ बय एरखांनाय जायाखै। लोगोसे भारतबर्षनि जिथु जोंहा पार्लियामेन्ट थायो बा स्टेट एसेम्बलि थायो, बिथांमोना जोंनो बे एकर्डनि सायाव जोंनो जेबो गनायथि होआखै। ओरैनो जास्ट मोनसे एग्रिमेन्ट होनानै जों बेखौ सानना लाजायो। आं बेखौसो सानना लादों आरो जिथु जोंहा बे एग्रिमेन्टनि माखासे जों दफाफोरखौबो जों फरायना नायबाय। बेवहाय जों फारियै रुजुना नायनायाव मोनदों गोबां फारागथि दं आरो जायखौ जोङो थारमाने कनस्टिटिउसनेलि जों मावनो हाया। बेखायनो बेवहाय एसे फारागा बे थालांदों आरो। नाथाय बिटिसि एकर्डआव मोनफ्रोमबो सेप्टारावनो मोनफ्रोमबो दफायावनो बेखौ सांबिधानिक भाबै जोङो इमप्लिमेन्ट खालामजोबनो हायो। बे मोनसे मोजां जादों आरो। आं बेखौनो आं गोग्गा बुङो जे जोङो बिटिआर एकर्डनिख्रुइ बिटिसि एकर्डआ गोबां गुन साबसिन। दा बेखौ जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्राबो फरायना मोनखाबाय। दा बयबो बुजिजोबखाबाय जे बिटिआर एकर्डआवदि जेबो सांबिधानिक मोनथाय बेवहाय गैया, बे खोथाया रोखा जाबाय आरो। होदोंब्लाबो थारमाने जों बेखौ संबिजितनि नेम बायदियै फारियै खालामलांनो हानाय जायाखै। दा मोनसे सुक्तियाव दङ, जोंथ' नुदों जे एक्सक्लुसन इनक्लुजन खालामनाय गामिफोरखौ। दा बिसोरो इनक्लुजन खालामगासिनो दङ। मोजां बाथ्रा इनक्लुजन खालामनाया। नाथाय एक्सक्लुसन जे जाया बे खोथायाथ' खुनु दिन बेबायदि थाया। मोनसे समाव ओरैबायदि असमिया गामिफोर बा गुबुन हारिफोर थानाय गामिफ्रा बिसोर जे गावालासे थागोन बे खुनु माने खोथा जानो हाया। बिसोर सानसे समाव गावलांखागोनानो। आरो बे जेराव माने 50% खमब्लाबो बिथांमोनहा थांनायनि लामाखौ बिसोर लागोन। बेखायनो बे सुक्तियाव बे दफाखौ दोननो नाङामोन जोंनि मथै। बेवहाय जोङो गामि थिसननायखौसो सोनांगौमोन, खिन्थु एक्सक्लुसन एबा थांहोनायखौ जों लानो नाङामोन आरो। बे खोथायाव आं एसे दुखु मोनदों आरो बियो थानाङामोन आरो बे सुक्तियाव। आच्छा, दा मोनसे कुइसन खालामबावगोन। दानि जेनाखि थासारि, राजनितिनि जेनाखि थासारि, दा बेनि बेलायाव दिनै जोंनि बर' माहारिनि गोबां माने गिदिर गिदिर
मेलेमजिबि बिथांमोना बुंबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै सोंखारिबाय थानो गोनां जादों आरो दिनै देग देग बुंनो गोनां जादों दुलाराय बर' फरायसा आफादा गावसिनि बादगा आइडिय'लजिनि खामानिसो मावगासिनो दं बिथांमोना हारिखौ माने मोनसे नासयजानाय आरो मोनसे माने गोथौ हाखरजों थांनायनि लामाखौसो खामानि मावदों होनबाय थानायखौ दिनै जों खोनाबाय थानो मोनदों गोबां इन्टेलेक्चुयेल माने दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय आरो दा बिनि फारसे नोंथाङा मा बुंगोन? मोजां बे कुइसना जोबोद इम्पर्टेन्ट मानोना थांनाय समफोराव एबसुनि जिथु आइडिय'लजि बे आइडिय'लजिफ्रा गोथारमोन मानो आं गोथार बुंदों होनबा बे एबसुनि जिखिनि खामानि मावनांगौ बियो जेब्लायबो हारिखौ जौगाहोनायनि फारसे थानांगौ आरो इयुनाव जोङो जाहाथे गुबुनजों गादब जाया बा सोंखारि जाया जों बेबायदि लामाजों दैदेननो थाखाय जोंनि बे एबसुनि आइडिय'लजिफ्रा गोख्रों जानांगौ दा जों आथिखालाव जों नुनो मोनदों दानि जिथु एबसु बे एबसुआ गोख्रों डिसिसनफोरखौ लानो हाया दा दाखालि बावैसो जानाय जिथु जोंहा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाथ्रा 6 शेड्युलनि बाथ्रा दिनैहाय जोंनि बर'नि भटजोंनो देरहालांनाय सासे जोंहा एमपि बिथां दिलीप शइकिया बिथाङा दाखालि बावैसो बेखौ बुंसारना होलांदों गावनि बिबुंथिजों जे मोनसे जायगायाव 6 शेड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे मोननै बुस्थुआ एखे लोगो थाजाबनो मोना दा बिनि सोमोन्दै एसे सानलायना नायगोन होननानै बिथाङा बुंदों थारमाने इनडाइरेक्टलि बेवहाय पलिसिया बेनो दङ जे बोरै हागौ बेखौ खोमोरनाय बे थांखियाव दङ दा बेवहायनो जों नुना मोनदों जाय एमपिखौ देरहालांहोदों बिनि मोनसे बिफाव महरै जोंहा दानि आथिखालनि जिथु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बेवहाय एसे लोब्बा दङ मानोना बिथाङा बे दिलीप शइकियाजों थांनाय जिथु एमपि इलेक्सनाव एखे लोगो एर'प्लेनाव गाखोनानै बिथाङा बे बिजेपिनो भट होनांगौ होननानै बिथाङा केम्पेइन खालामनाय जों नुदों दा बेखौ नायोब्ला जों नुबाय जे सासे माहारियारि आफादनि आफादगिरि जानानै दिनै पलिटिकेल पार्टिनि उइंसआव थांनानै बिथाङा बेबायदि लेक्सार होनाया बेथ' मोनसे गिदिर जोंनि हारिनि मोनसे खहा बिदि जानाङा खारन मोनसे माहारियारि आफादा जोंनि हारिनि थांनाय थैनायनि बाथ्रासो सिन्था खालामनांगौ जों बोरै थांनांगौ जों बोरै दावगालांनांगौ हारिखौ जों बोरै जौगाहोनांगौ जों बेखौसो साननांगौ दिनै जों बेवहाय नुहरबाय जे व्यक्तिगत हयथ' सार्थबो थानो हागौ बिथाङा मोनसे पलिटिकेल हानजाजों बेवहाय लोब्बा लाखिनानै जे बिनि थाखाय केम्पेइन खालामहैनाया जोंनि मोनसे बिराद गिदिर मोनसे कुइसन जानानै थाबाय आरो दा जों बेवहायनो नुबाय जे जोंनि बे एबसुआ मोनसे उइकनेस बेवहाय थालांबाय दा आं बेखौ थोंजोङै आं बुंबाय आरो भबिष्यत जाहाथे जोंनि बे माहारियारि आफादफ्रा जाहाथे कुनु पलिटिकेल पार्टिफोरजों जुदि इनभल्भमेन्ट जायालासे जुदि सिदायै थोंजोङै जुदि हारिनिल' खामानि मावोब्ला इयुन जोलैफ्रा बयबो बे आफादखौ बयबो अनसायगोन नाथाय सोरबा दोलोजों सोरनिबा थाखाय बेनिफिटनि खामानि मावनानै होयोबा बे दोलोखौ खिन्थु इयुनाव इयुननि जोलै बा जोंनि बे फरायसा जिथु आफाद बियो थारमाने एसे जोबस्रांलांनायनि लामायाव थाहैगोन खारन माने बे इयुन जोलैफ्रा बिथांमोनखौ जोङो मदद खालामनो हानाय नङा होननानै सानगोन आरो बिथांमोना बेबायदिनो जुदि सालायलांबाय थायोबा बे एखे आदर्शखौनो बिथांमोनाबो लागोन उनावहाय बै जोंनि माहारियारि आफादफोरनि जिथु मान मर्यादा बे थाहैनाय नङा जोबोद मोजां दा दिनैनि दिनाव साफ्रोमबो रायजो राजाया बेफोरखौनो सिन्था खालामदों दिनै दिपेन बर' बिथाङा जाय सुबुंखौ एबा जाय दैदेनगिरिखौ इलेक्सन मागिनानै देरहाहोहरदोंमोन
ओमफ्राय बै दिलीप सयकिया बिथांमोन बायदिया दिनैनि दिनाव बर' जाथिनि हेंथा जानानै खामानि मावगासिनो दं। दा बिनि बेलायाव दिपेन बर' बिथांमोन बायदिया जेबोखौनो बुंनो हायाखिसै नङा होमब्ला? दा बिनि गेजेराव फाइनालि जोंनि बर' हारिनि अबस्थाया मा जाहैनो हागौ? आं बे बेलायाव आं बेखौ बुंगोन जे जों नुनो मोनदों आगोलनि समनिफ्रायनो एबसुआव बिबान लानानै फैनाय गोबां सुबुंफोर। दा जोङो फारियै बुंनांगोन। जोंहा उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङाबो मोनसे समनि आफादगिरिमोन। बिनि उनावहाय जोंहा रोंगोरा नार्जारी बिथाङाबो एबसुनि आफादगिरि महरै जाना फैबाय। आरो बिनि उनावहाय जोंहा प्रमद बर' दानि जिथु जोंहा बिटिआरनि चिफ CM बिथाङाबो सानसे समाव बे एबसुनि आफादगिरि महरै सालायबोबाय, जाय माने जोंनि बे बिटिआर एकर्डखौ बानायदोंमोन। आरो बिनि उनावहाय जोङो नुनो मोनदों जोंहा आथिखालनि जिथु आफादगिरि दिपेन बर' फारियै गासिबो थारमाने लिडारशिपखौ बे माहारियारि आफाद एबसुनि जोहैनो थारमाने बिथांमोना लिडारशिप बिबानखौ लाबोनो मोनो। दा बे बेलायाव जों नुना मोनदों जे गासिबो थारमाने जोंनि दैदेनगिरिफ्रा माहारि आफादजोंनो लोब्बा थानानै खामानिफोरखौ मावो। दा मावै मावै जोंनि हारिखौ दिखांनायनि डायलगफोरखौ बिथांमोना मारिबोबाय थादों। बेनि गेजेरजोंनो आन्दलनबो खालामबोदों। मोजां मोजां स्लग बिथांमोना बेयाव बे माहारि आफादाव माने मास रेलि बा बेबायदिनो पाब्लिक गेदारिं बेबायदिनो जोंहा सुबुं गौमा आफादफोर फाथिनायफ्राव मोजां मोजां बिथांमोना डायलग मारिदों। नाथाय जोंनि बे आसल जिथु बर'नि जिथु जोंहा बिमा बेखौ फोथांनायनि बेलायाव बिथांमोननि साननाय हनाया मानो डाइभार्ट जालाङो जों बेखौसो साननांगौ जाहैबाय। खारन जों नुना मोनदों गासिबो बे एबसुनि एंगेलजों फैनानै बिथांमोना राजनितिक हान्जायावबो दिनै इनभल्भ जाबाय, दाबाय गावसोरनो राजखान्थि हान्जाखौबो। दा जोंहा बुंनांगौ खोथा गैया, मोजाङै दानानै मोजाङै सालायनांगौ। राजखान्थि माने पावार जिथुके बयहाबो लुबैनाय थायो नालाय, बे पावारखौ लुबैनो थाखाय बिथांमोना राजनिति खालामो। दा बे बेलायाव राजनितिया राजनितिजों थांबाय थाथों। नाथाय दिनैहाय जोङो बे एबसुखौ जोंनि माहारियारि आफादखौ लाफानानै दिनै राजखान्थि खालामनायखौ जों नुनो मोनो। जायनि बेलायाव नै जोंनि दा इयुन जोलै फैबाय थानाया बे राजनितिखौ जोङो मदद खालामनो गोब्राब जादों। बे एबसुखौ थारमाने मदद खालामनायाव गोब्राब। जिहेतु फोथायनाय गैला। आरो जों मिथिगौ नोङो मोनसे माहारियारि आफादखौ दायोब्ला बा बिनि बिबान लायोब्ला बेवहाय जोंनि बेक्तिगत सार्थ जेनेबा जोंनि पावार लुबैनाय, बेबादिनो धोन दौलत लुबैनाय बा बायदिसिना जों सम्पति बानायना लानाय बेफोरखौ साननो नाङा। बेखौ साननाय माने जोंनि हारिनि मोनसे जोबोद खहा दं। जोङो मोनसे आदर्श नितिजों बे एबसुनि संगठनफोरखौ जों दैदेनलांनांगोन। अब्लासो जोङो माहारिखौ बा जोंनि हारिखौ जों फसंथानो हागोन, थांखिसिम सहैनो हागोन। दा जों जुदि बे राजखान्थिनि आदर्शखौ लानानै बैजों इनभल्भमेन्ट जानाय, बेजों लाब जायाबा बै मोनसेजों इनभल्भमेन्ट जानाय, बेबायदि जुदि राजखान्थि गेलेबाय थायोब्ला जोंनि हारिया सानसे समाव जोबस्रांलांगोन, खौसेया थानाय नङा। आं बेखौनो सानदों आरो। दा मोजां फिननाय। दा बिनि गेजेरावबो आं बेखौनो कुइसन खालामगोन, थारैनो एबसुआ बे रलजों जुदि थांबाय थायोब्ला फैगोन समाव गोदान माने एबसु दानो गोनां जागोन नामा? बे कुइसना जोबोद मोजां जादों। जुदि एबसुआव हाबफैनाय बा एबसुआव बिबान लानानै मावनाय सुबुंफ्रा सानफ्रामबो जुदि गोदान मोनफा मोनफा सिन्था खालामनानै बबेथिं मुलाम्फा जागोन, बबेथिं मा पावाराव फैनो हागोन बेखौ नायबाय थायोब्ला निश्चय इयुन जोलैया सानखागोन
जे बेबादि एबसुआव थानानै जोंहा जेबो लाब गैया बेखायनो बिसोर अल्टारनेटिभ मोनसे राहा दिहुननानै हयथ' एबसुखौ फोथांना लाखिनो थाखाय हयथ' बे डिभिजन जाफिनबावनोबो हानाय आरो जेरैहाय बै मोनसे प्रिन्सिपाल माने जोंहा गंगा एबसु आरो उपेन एबसु जोनोम जादोंमोन थिग बेबादिनो दानि नैबे स्टेजावबो इसोरा दा बुंथों बा इसोरा बेबायदि दा खालामथों बेबायदि गावसा गावसि जानाङा खिन्थु भबिष्यत बेबायदि जालायबाय थायोबा खिन्थु गावनायनि लामायाव थांगोन आं बेखौ थारमाने सन्देह दं आरो बे मोनसे खोथा एबसुनि मावथिफ्रा जेब्लायबो बर' हारिनि सायाव सोरबा माबा टारगेट खालामदों नामा जों बेखौ नोजोर होबाय थानांगौ दा जों दाखालि बावै जानायखौ बिराद लेटलि कमेन्ट होनाय जों नुनो मोनदों इमान गिदिर इस्यु लानानै एबसुआ बहाय गसंथायो नाथाय दाखालिनि जितु इमान ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ स्क्रेप खालामनो नागिरनाय बे बाथ्राखौ खोनानो एबसुआ खेबसेबो काउन्टार होआखै जायनि थाखाय गोबां फरायसा आफादनि सोद्रोमाफोरा बेखौ गाज्रि मोनदों सोंखारि जानो गोनां जादों बिदिब्ला बिथांमोनाथ' बुंनो थाङोब्ला माने बिथांमोना मोनसे पलिटिकेल हान्जाजों दा लोब्बा जानानै खामानि मावनायखौसो जों नुबाय थायो नङा होमब्ला दा आङो मोनसे कुइसन खालामबावनो लुबैदों सारनाव दा हाग्रामा महिलारि सारनि फारसे आं कुइसन खालामगोन आरो दा मोनसे समाव महिलारि सार बिथाङा बुंदों जेब्लानाखि प्रमद बर' बिथाङा खैफोदाव गोग्लैयो माने हारिया अलखद जायो जेब्लानाखि हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि खैफोदाव गोग्लैयो माने बर' जाथिया माने खौसेबो जानाङा माने अलखदबो जायाखै दा बिनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा रायजो राजाफोरनो मा फोरमायनो लुबैदों आथिखालनि जितु राजखान्थिनि हाल-साल आं बिनि सायाव नुदों जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा जि समावहाय बियो जोबोद माने हारसिङै गासैबो बिबानखौ रुजुननानै गावनि जितु राजखान्थि हान्जा बेखौ फोथांनानै लाखिनो गोनां जादों बेवहाय बिथाङा गासै बर' हारिनि खोथाखौ सिन्था खालामनानै बिथाङा बुंदों जे जोङो जुदि खौसे जानो हायोब्ला आंबो दं आंहाबो माने बेवहाय एग्रिमेन्ट दं नाथाय जाय हान्जाया दिनै जोंनि बे रुलिं गभर्नमेन्टआव दं सालायगासिनो दं बिथांमोनाबो बे सरकारखौ नागारनानै फैनांगोन बा बिथांमोना गासैबो बे सरकारखौ सिफायनानै बे दोलोनिफ्राय फैनांगोन अब्लासो बेखौ खौसे खालामनो हागोन होननानै बिथाङा बुंदों दा गावनि कमेन्टखौथ' बिथाङा क्लियारानो होदों दा जुदि नागारना सरकारखौ जुदि सिफायनानै फैनो हायोबा आं दानो एकता जागोन खौसे जागोन बेबायदि रोखोमै बिथाङा बुंदों दा बे बेलायाव जों नुहुरदों जे जेला हाग्रामा महिलारिया हारसिङै जेला गावनि राजखान्थि हान्जाखौ दैदेनलांबाय थायो बे समावहाय गोबां रोखोमनि प्रब्लेम फेस जानो गोनां जादों बेवहाय खिन्थु दिनैहाय जातीय संगठन थानाय जेरैहाय एबसुखौनो बुं बा माबा साहित्य सभा बेजों खुनु लोब्बा लाखियाखै आरो जे जों राजनिति हिसाबैनो जों बेखौ सल्भ खालामगोन होननानै बिथाङा गसंथाना थादों नाथाय जों नुनो मोनो माबा मोनसे खैफोद जायोबा दिनै जोंनि आथिखालनि दा जितु सरकार दानाय जितु पार्टी इउपिपिएल बिथांमोना डाइरेक्टलि बा इनडाइरेक्टलि बिथांमोना मददखौ नागिरथिंबाय थायो जेरैहाय माने एबसुनिबो माखासे मदद लायो आरो बेबायदिनो जोंनि हारिनि बिफा बायदि संगठन आफाद जेरै बर' साहित्य सभा बिथांमोनखौबो इनडाइरेक्टलि बिथांमोना इनभल्भमेन्ट खालामनो थाखाय जुजिबाय थायो बेबायदिखौ जों नुहुरबाय थायो आरो बेखायनो आं खावलायो जिखुनु राजनितिक पार्टिया जाहाथे बे मोननै संगठनखौ जाहाथे लोगोआव लोब्बा लाखियालासे खामानि मावो आं बेखौनो आसा फारियो बिसि आरो बिटिसि एकर्ड जेब्ला बिटिसि एकर्डखौ खालामनाय जादोंमोन हाग्रामा महिलारि सार बिथांनि दिनाव बै समाव जेब्ला बे एकर्डखौ खालामनाय जादोंमोन अब्ला मानि जाथिनि थाखाय नांनाय जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामग्रा
बिदा फंबायफ्रा माने गासिबो माने जेल खानायाव थायालासिनो उदां अख्राङाव फैनो हादोंमोन आरो नाथाय दिनै फैयै फैयै फैनानै दिनै प्रमद बर' बिथांनि जेनाखि बिटिआर सान्थि सुक्ति बे बिटिआर सान्थि सुक्तियाव जों दा नुनो मोनदों माने जाथिनि थाखाय नांग्रा बिदा फंबायफ्रा दिनैसिम बे जेल खानायाव दं आरो बिथांमोना दिनैसिम सासेखौबो दिनै उदां अख्राङाव लाबोनो हायाखै दा बिनि सायाव मा बुङो? नंगौ बिटिसि सुक्ति आरो बिटिआर सुक्ति बेनि फारागखौ आं दहाय एसेबाबो बुंखाबाय नाथाय बिनि गेजेराव मोनसे थालांदोंमोन बिटिसि सुक्तियाव जोंहा बै एग्रिमेन्ट जानाय समाव एमअएस बानायनाय समावहाय बेवहाय जों रोखा नुनो मोनदों जे जायफ्रा माने बै समनि हार्डक'र वर्कार जायफ्रा माने दायनिगिरि जानानै थादोंमोन बिथांमोनखौ बे सावरायनायनि गेजेरजोंनो गासिबो थारमाने दाय दोफोन एबा बिसोरनि केसफोरखौ बा जायफ्रा माने जेल सिङाव थादोंमोन बिथांमोनखौ गासिबो उदां खालामनाय जादोंमोन आरो जेनेरेल एमनेस्टि होननाय बे बुस्थुखौ बयनोबो होनाय जादोंमोन जायनिफ्रायसो थारमाने बे सुक्तिखौ सायखर खालामनाय जादोंमोन नाथाय नैबे बिटिआर सुक्तियाव आं नुनो मोनदों जे जायफ्रा माने सागानगिरि बिथांमोना साननाया मोजांमोन जे जोङो सुक्तिखौ खालामनायनि सिगां जायफ्रा दिनैहाय बे मुभमेन्टनि पिरियडआव बहाबा हमजाबाय सोरबा दायनिगिरि जाबाय सोरबा एकदम गोख्रोङै दायनि साजानिबो मोनसे माबा थाहैबाय बेबायदि दायनिगिरिफोरखौ उदां खालामनायनि खोथाखौ सिगां सानग्रोनांगौ दा बिथांमोनहा उदां जायालासै दिनैहाय बेखौ सान्थि सुक्ति होननानै फोसावनायाव आं एसे गोरोन्थि नुनो मोनदों दा बेवहाय जायफ्रानाखि बे एकर्डखौ बानायदों बे बानायनाय सुबुंफ्रा जाहाथे जेलाव थानाय मानसिफोरनि जिबनफोरखौबो सिन्था खालामनांगौमोन आरो बिथांमोननि खोथाखौ सिन्था खालामो बिथांमोना जे हार्डक'र वार्कारमोन बिथांमोना जे उदां अख्राङाव फैनो हास्थायो बयनिबो गोसोआव बे फैनो हास्थायनाया थाखायो कारण लाइफ टाइमथ' बिसोर जेल सिङाव थानो हास्थायाना लुबैया आरो बिसोरो सोरनि थाखाय बेबायदि जिउनां बिसोर जेल जानो गोनां जादों बे जाबाय जोंनि बे बड'लेण्ड सोरजिनायनि नामाव जायफोर बिसोरो गावखौनो जिउ दान बावबाय दा बिथांमोनखौ जों उदां अख्राङाव दिहुननाया बे फार्स्ट एग्रिमेन्टनि खोथायावनो थाग्रोनांगोन एक नाम्बारावनो बे थाग्रोनांगोन अब्लासो जों बे सुक्तिखौ मोनसे साक्सेसफुल सुक्ति एबा सान्थि सुक्ति होनना बुंनो हागौमोन नाथाय दा जों नुबाय खावसेया जेलाव थाबाय खावसेया मोजाङै माने बाहेरायाव थानो रंजा खुसि बिसोरो दिन थाहोगासिनो दं अब्ला बिनि गेजेराव गोबां जोङो माने जोंनि गेजेराव माने बे दुखु होनायफोरखौ जों नुबोदों आं बेखायनो फारागखौ आं बेखौ नुदों बिटिआर सुक्तिनि आरो बिटिसि सुक्तिनि गेजेराव गोबां फाराग थालांदों आरो बिटिसि सुक्तिया जितुके आयेननि दफाजों बेखौ बानायलांनाय बेखायनो बिटिआरनिख्रुइ बिटिसि सुक्तिया फार बेटार थारमाने साबसिन आं बेखौ थारमाने दिनै दाथि बुंनो हायो आरो बिनिफ्राय दा दिनै प्रमद बर' बिथाङा बुंबाय थायो सब बे दा दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा बुंबाय थादों बे 17 बोसोर बिटिसि सासन खालाव हाग्रामा महिलारि सारा माने बिथाङा जेबो मावनो हायाखै आरो नैबे बिटिआर सान्थि सुक्ति लाबोनायनि उनाव बिथांमोना गोबां माने डेभेलपमेन्टनि खामानि मावबाय होननानै दिनै बिथांमोना बुंदों आरो दा बिनि सायाव मा बुङो दा बे 17 बोसोर होननाय खोथाखौथ' जोङो निउसखौ जों खुलिबानो नुबाय थायो दा जोंहा बिथां प्रमद ब्रह्मआ जोंहा बिटिसिनि सिएम बुंबाय थायो जे हाग्रामाया 17 बोसोर मा मावखो जेबो खामानिखौनो मावलांनो हायाखै होननानै बिथांमोना बुंबाय थायो दा बे 17 बोसोराव मा मावाखै बेखौ बिथाङा नुदोंना नुवाखै आं बेखौसो प्रश्न खालामदों ना बिथाङा खाना नामा दिनैहाय बे हाग्रामा बानायनाय लामाजोंनो बिनि गारि गुरा खारगासिनो दं बिथांनि बानायनाय बे सेक्रेटारियेट अफिसावनो बिथाङा जनानै खामानि मावगासिनो दं बिथाङा दिल्ली थाङो मुम्बाइ थाङो बहाबा थाङो दिल्लीयाव सोरनि न'आव थायो बे हाग्रामा बानायनाय बे गेस्ट हाउसआव थायोबा बबे जायगायाव थायो दा बेफोरखौ जुदि नुवाखैबा जों बेखौ सानना लानांगोन बिथां
ब्रह्म बर'आ बे सासे खाना आं बेखौसो बुंनो लुबैदों आरो दा जों नुदों बिथांनि बानायनाय बे लामाजोंनो बिथांनि गारिया खारदों दिनै CIT दं क'क्राझाराव मेडिकेल कलेज दङ गेस्ट हाउस दङ आरो गोबां दाब दाब जिल्लायाव बेबायदिनो सानथ्र'हायै लामा बानायदों आरो बेबायदिनो जोंहा वाटार साप्लाइ PHCनि बेफोरबायदि गोबां जोङो नुनो मोनो दा बेफोरखौ बिथाङा जुदि नुवाखैबा आं बुंनो लुबैयो बिथाङा सासे खुख्रिखाना सानाव नुवा सानाव नुयै सानाव नुयो आं बेखौसो बुंनांगोन आरो ओंखायनो आङो दिनै आं बिथांखौ बुंनो लुबैदों बिथाङा एसे मेगननि सिकित्साफोर खालामनानै ला मोजाङै नुनाय नुवाखैब्ला बिथांनि खोथासै आं ओंखायनो बिथांखौ दिनैहाय खाना राजा होननानै बिथांखौ बुंनाय जाबाय नोंथांनि जेनाखि लाइफ हिस्ट्रि नोंथाङा बबे समनिफ्राय माने सोलोंथाइखौ जुरिजेनदोंमोन खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि धीरेन बर' आंना गामिया जाहैबाय उदालगुरि आरो जिल्लाया जाहैबाय बाक्सा जोङो एकदम माने BTCनि जोबथा माने भुटान सिमायाव थानाय सुबुं दा आङो गिबियावनो आंनि सोलोंथाइखौ आङो बुंनो नागिरदों दा आङो आंनि जिथु गुदि सोलोंथाइ आं बेखौ गामिनि LP स्कुलावनो आङो फरायजेनदोंमोन बै समावहाय जोंनि बे फरायसालियाव बर' मिडियाम गैयामोन बेखायनो जोङो रमान स्क्रिप्टजों बर' हांखोजों लिरनाय बे बिजाबखौ जों फरायजेननो मोनजेनदोंमोन नाथाय 1972 मायथाइयाव जेला रमान स्क्रिप्टनि आन्दलना जादोंमोन अब्ला बे रमान स्क्रिप्टखौ सरकारा नाजावना लायैखाय जोङो फिन माने असमिया हांखोनिनो लिरनाय बिजाब बर' बेखौ जोङो फरायनो गोनां जादोंमोन आरो बेबायदियैनो जोङो फरायनायखौ जुरिजेनदोंमोन बेनिफ्राय आङो आंनि बे LP स्कुलखौ जोबखांनायनि उनावहाय आंनि बे खाथियावनो थानाय सुबनखाता गोजौ फरायसालियाव आङो हाइ स्कुलखौ फरायनाय जायो आरो बेवहाय जोंनो गिबि बर' मिडियामनि बिजोंजों फरायजेननाय जोङो बेट्समोन आरो बेवहाय गासै जोङो 20 जनसो सुबुं दंमोन फरायसाफोर बिनि गेजेराव जोङो मात्र जोङो सानैल' पास खालामनो हादों आरो मानोना बै समावहाय जोंनि गेजेराव माने फोरोंगिरि गैयामोन जों गाव गावनो फरायनानै पास खालामनो गोनां जादों दा बेबायदिनो जोङो मेट्रिक आनजादखौ जोङो 1982 मायथाइयाव होनाय जायो बे 1982 मायथाइनि उनावहाय जोङो जेला गोजौ सोलोंथाइनि थाखाय जोङो नागिरो अब्ला खाथि खालायाव जोंनाव जेबो माने कलेजफोर बेबायदि गैयामोन आरो लोगोसे जोङो एसे खाथियाव दंब्लाबो जेरैहाय नलबारिफ्राव बा गुवाहाटिफ्राव दंब्लाबो जोङो एसामिस मिडियामजों फरायनो गोनां जागौमोन आरो दा बेखौ जोङो साननानै जों सानैसो जों लोगो नांनानै शिलं फारसे दावगालांनाय जादों दा शिलंआव जोङो मिथिगौ जे इंराजि मिडियामजों बेवहाय फोरोंनाय जायो होननानै जों बेवहाय होसोलांनाय जादों आरो बेबायदिनो थांनानै 1982 मायथाइयाव आङो शिलंआवनो शंकरदेब होननाय मोनसे कलेजाव आङो एडमिसन लानानै बेवहाय आंनि फरायनायखौ जुरिजेनो कलेज लाइफखौ बेनिफ्राय बे कलेजावनो जोङो गोबां जायगानिफ्राय फैनाय जोंनि बर' मिडियामनिफ्राय पास जालांनाय गथ'फोर दंमोन जों जयैनो फरायलायदोंमोन बेवहाय बेबायदिनो जोङो बै समावहाय जोंनाव माने बेबायदि HS होननाय गैयामोन जोंनाव PU होननाय दंमोन आरो प्रि इउनिभार्सिटि बेखौ जोङो पास खालामो 1982 मायथाइयाव 2 बोसोरनि उनावहाय ओमफ्राय कन्टिनिउ आरो बेबायदिनो जोङो डिग्रियावबो एडमिसन लाफिनो बिदिनो लायै लायै जोङो गासै जोङो 15 जनसो दंमोन बेवहाय जों डिग्रि लेभेलाव बेवहाय जोङो फरायनानै 1987 मायथाइयाव जोङो
बे बिए आनजादखौ जों बयबो पास खालामजोबो आरो बेवहाय। आदसा बिनिफ्राय नोंथाङा फरायनाय लाइफखौ बेयावनो दोनथ'नाय जादोंमोन नामा? दोनथ'नाय बायदि जाहैदों। आदसा मानोना बै समावहाय 1987 मायथाइयाव जोंहा बे रौतानि जिथु कनफारेन्स दंमोन, आदसा बेवहाय एबसुनि गेजेराव एसे डिभिजन फैलायनाय जादोंमोन। आदसा आदसा बेनो जाहैबाय जोंहा गंगाधर रामसियारि एबसु आरो बिनिफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एबसु। बे गावनाया बेहाय सोमजिदों। आदसा बिदिब्ला नोंथाङा बबे समनिफ्राय माने दुलाराय बर' फरायसा आफादाव माने आगान होजेनखो? दा बुंनो थाङोब्लाथ' आङो 1987 मायथाइनिफ्रायनो आगान होजेननाय बायदि जादों। मानोना बै समावहाय जोंनाव गोबां फरायसाफोर जोंहा शिलंआव दंमोन। जों बेवहाय गासैबो बर' फरायसाफोरखौ बुथुमनानै बेवहाय जोङो शिलं इउनिट एबसु दानाय जादोंमोन। आरो बै समनिफ्रायनो जोङो बर'फोरनि समस्याफोरखौ सानै हयै जोङो खोब दुखु मोनोमोन। आरो बे लेखायनो जोङो माबा मोनसे मावथारनांसिगोन होननानै बेवहायनो सावरायलायबाय थानाय जायोमोन आरो। आदसा आं नोंथांनाव मोनसे खोथाखौ सोंनो लुबैबावदों। जेब्लानाखि बै समाव आन्दलना जुरिदोंमोन नङा होमब्ला? बे आन्दलन जुरिनायाव बे सुबनखाता एरियायाव माने 19था गामिया सावजादोंमोन। बे सावजानायनि उनाव नोंथांमोना रिलिफआव थानो गोनां जादोंमोन नङा होमब्ला? दा बेनि उननिफ्राय जेन'बा नोंथाङा माने आफादनि जानानै मा रोखोम बिबान लानानै नोंथाङा खामानि मावदोंमोन? मोजांथार सोंनाय। नंगौ, जोङो 1988 मायथाइयाव जों जेला फारियै जिथु उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु सोमावसारनाय बन्द 12 घन्टानिफ्राय लानानै 1001 घन्टासिम जेला बन्दफोरखौ फोसावनाय जादोंमोन, अब्ला जोङो फारियै सिगांनि खोलोबाव जोङो बाहागो लानो हायाखैमोन। नाथाय उननि फारियाव जोङो 1988 मायथाइयाव जोङो गासै 36 घन्टानि सोमावसारनायफोराव जों बाहागो लानो मोनदोंमोन। आरो बेवहाय गोबां माने जोंनि गेजेराव दाङाबाजि सोमजिदोंमोन। जेरैहाय माने बास लाखिनाय, बन्द खालामनाय, आरो बेबायदिनो गोबां मानसिफोरनि गेजेराव जों गावजों गाव माने जेरैहाय गंगा एबसु आरो उपेन एबसु होनानै बेवहाय गोबां माने डिबेटफोर जालायनाय जादोंमोन आरो बेवहाय। बेबायदिनो जोङो डिबेट खालामनो गोबां समनि उनावसो जोङो मोनसे फर्मआव फैनो हादोंमोन। बेवहाय जोङो अब्ला जों एबसुखौ सोखावनाय बायदिहाय जादों। बेवहाय जोङो उपेन एबसु महरै जों थाबाय आरो बाखिया थारमाने गंगा एबसुजों बिसोर गोरोबनानै थाबाय। जोंनि गेजेराव बे एबसुआ डिभिजन फैलायदोंमोन आरो। आदसा आं दा बेखौनो कुइसन खालामनो लुबैबावदों आरो दा नोंथाङा गंगा एबसु उपेन एबसु होनाखै होमबा? दा आं बेखौनो कुइसन खालामनो लुबैदों, जेनेबा मानि थाखाय, जेनेबा मा जाहोननि थाखाय गंगा एबसु आरो उपेन एबसुआ माने सोमजिनाय जादोंमोन? दा खोथाया ओरैबायदि जाहैबाय, बे गंगा एबसु आरो उपेन एबसु गावनायनि जाहोना ओरैबायदि, आंनि मिथिनायजोंसो बुंगोन दे। आदसा माने जों जेला गुबुन गुबुन जायगायाव जेला जों सोलोंथाइ लानो थाङो, सोरबा गुवाहाटियाव थांदों, सोरबा माने बबेबा बरपेटाफ्राव थांदों, सोरबा बेबायदिनो नलबारिफ्रावबो फरायहैयोमोन। दा गुबुन गुबुन बेबायदि सोलोंथाइ थानाय जायगाफ्राव फरायनो थाङो। दा बै समावहाय हस्टेलफ्राव थायोबा बे गुबुन हारिफ्रा गोबां रोखोमनि थारमाने जोंनि सायाव अयथासार खालामो। मोजां मेगनजों नायामोन। माने मोनसे नेग्लिजेन्सि भाब लानानै जोंखौ थारमाने बिसोरो कलेजफ्राव थाब्लाबो माने गाज्रि नोजोर खालामोमोन आरो। माने जोंनि बर' जाथिफोरनि माबायाव। दा बेवहायनो जोंनि माखासे बर' फरायसाफ्रा मोनसे खुद्रिनाय फैसारदों। जों बेबायदि गादब जाबाय थानोसै नामा? बे साननाया बेरखांबाय आरो बर' फरायसाफोरनि गेजेराव। दा बेबायदिनो जोंबो जेला शिलं इउनिट हिसाबै जेला दाजेनो एबसुखौ, अब्ला जोंनि गेजेरावबो बे खोथाखौ सावरायलायनाय जादों। बेनिफ्राय बै समावनो जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा
शिलंआव थांनानै बे शिलं इउनिटजों मोनसे खोथा सावरायहैदोंमोन जे जों बर'फ्रा मा खालामनाया मोजां बे खोथाखौ सावरायहैलायनाय जादों। दा बेवहाय मोनसेल' डिसिसन लानायसै जों गासिबो जोंनि जिथु चार्टार डिमान्डफोर दंमोन बिनि गेजेराव टटेल जोंनि एबसुनाव गासै 99टा चार्टार डिमान्ड दंमोन। 99टा दा बेयाव बे 99टा बे एबसुनि डिमान्डनि गेजेराव बे मोनसेल' दंमोन जोंनाव गनायथावना, बे जाबाय सेपारेट स्टेट डिमान्ड। दा बेखौनो बयबो तारमाने सेपारेट स्टेट डिमान्डखौ बे मोनसे चार्टारखौ जों लानांगौ होननानै बेवहाय सावरायलायनाय जादों। बै लेखायैनो तारमाने डिमान्ड खालामनांगौ, सेपारेट स्टेट मोननांगौ, जों बेसे दिन गादब जाबाय थानो, बेफोरबायदि खोथाफ्रा फैलायनायनि उनावहाय बे सोमजिदों। बेनिफ्राय जेला रौतानि कनफारेन्सआव बे बुस्थुखौ प्लेस खालामनाय जादों आरो खालामनानै गासिखौबो नागारजोबनानै बेवहाय जोङो बड'लेण्ड बै सेपारेट स्टेटखौ जों दाबि खालामनांगौ, डिभाइड आसाम 50-50खौ जों खालामनांगौ, नङाब्ला जोंनि सायाव बिदिनो गादबबाय थागोन होननानै माने बेवहाय प्लेस खालामनाय जादों। आरो बेवहायनो जोंहा उपेन ब्रह्म बिथांखौ आफादगिरि हिसाबै सायख'नाय जाबाय। आरो बिनि उनावहाय जेला सायख'नाय जायो अब्ला बेवहाय गंगाधर एबसु आरो बेवहाय उपेन ब्रह्म एबसु बे फारागा सोमजिबाय आरो बेबायदिनो लासै लासै गावलांनाय जालांदों आरो बै समनिफ्रायनो 87 मायथाइनि घटना बियो। बिनिफ्राय 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय उपेन ब्रह्म बिथांनि जिथु सोमावसारनाय बे जुरिजेननाय, धरना-सरनाफ्रा जुरिजेनबाय। दा बेवहाय जोंनि आन्सलिकफ्रा मजबुत जायैनि थाखाय जों बेवहाय बाहागो लानो हायाखैमोन, बेखौ जों बुंनो हायो। जों लासै लासै तारमाने जोङो बयबो तारमाने सावरायलायनायनि गेजेरजों सानफा एफा जोंनि सोद्रोमाफ्रा बारायनायनि उनावहाय लास्टआव जोंबो 88 मायथाइनिफ्राय बाहागो लानाय जादों। बेबायदि जाहैदों। आन्दलनाव बाहागो लानो गोनां जाबाय आरोना। जेब्लानाखि बड'लेण्ड सोमावसारनाय समाव बै समाव 17टा गामि सावजानानै जेब्लानाखि भुटानाव रिलिफ केम्प थानांदोंमोन, नङा होमब्ला? दा बै समाव नोंथाङा बिबानाव थानानै मा खामानि मावबोनाय जाखो जाथिनि थाखाय? आरो नंगौ, जोङो जेला एबसुनि सोमावसारदोंमोन बै समावहाय जोंनि गेजेराव गावजों गावनो गोबां दाङाबाजि जादोंमोन। दाङाबाजिया ओरैबायदि रोखोमनि जादों जे माखासे बेवहाय थानाय मावथिफ्रा जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जितु एबसु बेखौ गनायाखैमोन, ओंखायनो खावसेया तारमाने गंगा एबसुनि माबायाव बाहागो लाहैदों। दा बेबायदिनो जोंनि गेजेराव गावस्रा-गावस्रि जालांदों। आरो लोगोसे बै समावहाय जोंहा PTCA होननाय मोनसे पलिटिकेल हानजा दंमोन, बिथांमोना बै समावहाय गोख्रोंथारमोन। दा बिथांमोनाबो बेबायदिनो उदयाचल डिमान्डनि थाखाय नांबोनानै दंमोन। दा बिथांमोनहाबो तारमाने जोंनि बे सेपारेट स्टेट डिमान्डआव बिथांमोना मदद खालामो। बिनि जाउनावनो मा जाबाय, जोंनि बे उपेन एबसु आरो बिथांमोननि गेजेराव जोबोद मोनसे क्लेश जाबाय थादोंमोन। दा बे जानायावनो जोंनि गेजेराव फोथायलायनाय गैयै जादोंमोन। आरो बिनिफ्राय जों गावजों गाव तारमाने बिदिनो नायलायनो हायै अबस्था जानायाव मोनसे समावहाय माने जोंनि बे PTCA हानजा प्लास माने एबसु लोगोसे आसाम सरकार, बै समावहाय AGP गभर्नमेन्ट दंमोन, बिथांमोना जोंखौ बे बड'लेण्ड बिग्राफोरखौ नायनो हायैनि एबा जोंनि सायाव तारमाने गाज्रि नोजोर लादोंमोन। दा बेबायदिनो 1988 मायथाइनि जोबथा तारमाने अक्ट'बर दानसोआव जोंनि बे सुबनखाता ओनसोलनि गासै 17खान गामिखौ बिथांमोना सानसेयावनो सावनानै बेबायदि जाथाया जादोंमोन। दा बेबायदिनो जोंनि गेजेराव बेबायदिनो
गोबां दावराव दावसि जालायबाय हाग्रा बंग्रा बिदिनो थानो गोनां जाबाय न' बां गैजायै जाबाय आरो बेबादिनो फारसेथिं सिकिउरिटिबो गैया जाहैबाय आनसलिकआबो जोंहा लोरबांमोन बै समाव थाखा फैसा गैया फारसेथिं जोंनि जिथु सापर्टनि मानसिफ्राबो सम्पुर्ण गैजोबामोन बेखायनो जोङो मा खालामबाय गुबुन गुबुन आनसलिकफोरनो इनफरमेसन हरनानै जे जोंखौ एसेबाबो नायनांसिगोन ओरै होननानै जोङो खबर हरलायनाय जादों 20 खान गामि सावजाखांनायनि उनाव आरोना दा बिदिनो आलाय सिलाय थायै उफायथ' गैला बेबायदिनो आसाम पुलिस हाबबाय थायो सानसेखालिथ' आरो आसाम रायफलानो जोंनि बे जायगायाव हाबफैबाय उग्रपन्थिफोर थायो होननानै बेबायदिनो नांनायावनो जोंनि मानसिफ्रा बांद्राय आलाय सिलाय जानायखाय आङो बिथांमोनखौ बे अरनबारि गेजेरजोंनो हाजो साजोंनो लाङै देवथांसिम सोरखि होदोंमोन आरो भुटानाव भुटाननि सिङाव बे देवथां होननाय मोनसे जायगा दङ बिसिम थारमाने लानानै थांदों बेवहाय जोंहा मोनसे माबानि दनटकनि मोनसे एयारफिल्ड दंमोन बे एयारफिल्डआव जों थाद'हैदोंमोन बे थांनाय लेखानो भुटाननि मानसिफ्रा बिराद आसरित जादोंमोन मानो बिदि थफ्ला थफ्लि लानानै फैखो मा जादों होननानै गोबां भुटानिस मानसिफ्रा जोंखौ सोंदों आरो अब्ला जों बुंदोंमोन आरो जे जोंहा मोनसे दाङाबाजि जादों आसाम पुलिसानो जोंनि न'फोरखौ सावलांदों फारसेथिं जोंनिनो हानजा जेनेबा पिटिसि हानजानि गोबां उग्रपन्थी माने माबाफोर दंमोन बिथांमोनाबो लोगोसे दंफायोमोन बिथांमोना जयै जोंनि बे ओनसोलखौ बिथांमोना सावो ओरै होननानै जों बिथांमोननो खोन्थादों आदसा मानो खारनाव सावदों ओरै होननानै सोंदोंमोन गंगारफ्रा अब्ला जों खोन्थादोंमोन जे जोङो बड'लेण्ड डिमान्ड खालामदों जोङो बे ओनसोलाव थारमाने बड'आ जोङो सेकेन्ड लार्जेस्ट हिसाबै दङ आसामाव जोंनि मोनथायफोरखौ बिसोर होआ बेखायनो जोंनि बर'फ्रा ज' जानानै जोङो बे बड'लेण्डखौ डिमान्ड खालामो बिनि जाउनाव बिथांमोना जोंखौ बेबायदि अयथासार खालामदों ओमफ्राय सिकिउरिटिजोंनो जेबो होआ ओंखायनो जोङो खारनो बाध्य जानानै नोंथांमोननि जायगासिम सौफैबाय बेनिफ्राय जों बेवहाय थानाय समावनो बे जोंनि जिथु रिलिफ जानाय मानसिफोरनिफ्राय गोबां थारमाने इनफरमेसन थांनाय जादोंमोन माने बिथांमोननिफ्राय जोंहा भुटाननि जंदा जायखौ होनो जोङो डिसि बे डिसिया जोंनाव खबर लाफैदोंमोन ओमफ्राय खबर लानानै बिथाङा बुंफैदों जे नोंथांमोनखौथ' जों थानो होनो हागोन नाथाय जोङो नोंथांमोननो जानाय लोंनाय जेबो सुबिदा होनो हानाय नङा खारन जोंनाव बेबायदि थाखा फैसा अहरह जोंनि सरकाराव बा जोंनि हादराव गैया ओरै होननानै बिथाङा बुंबाय बिनिफ्राय बे मेसेजखौ बिथाङा गावल' खोनासङाखै बेखौ थोंजोङै थारमाने माबासिम राजानिसिमहालागै इनफरमेसन हरनाय जादोंमोन आरो बे लेखायैनो जोङो जों बेवहाय बे दनटक होननाय बे फिल्डआव जों साननै थादों साननैनि उनावहाय बे भुटाननि डिसि एबा जंदाया जोंखौ बुंबाय जे नोंथांमोना बे जायगायाव थानाङा बे मोनसे दनटक डिपार्टमेन्टनिसो फिल्ड बियो ओंखायनो नोंथांमोना हायोबा दिनैनि गेजेरावनो 4 किल'मिटार होननाय मोनसे जायगा दङ सानद्रुप जंखालनि एसे सायाव बे जायगायाव जोंखौ शिफ्ट खालामनानै लानानै बेबायदिनो जों बे 4 किल'मिटाराव जोङो गोबां सम बेवहाय थानो गोनां जायो रिलिफ हिसाबै नाथाय मोनसे जोङो बाख्नायथावना बाथ्राया बेनो भुटान सरकारा जोंनो जानाय लोंनाय होआखैब्लाबो जोंनो कमप्लिट बिथांमोना सिकिउरिटि होदों लोगोसे जोंनो जितु प्रिलिमिनारि ट्रिटमेन्ट बेमार आजार जायोबा सिकित्सा खालामनो थाखाय हस्पिटालनिफ्राय गोबां जोंखौ मदद खालामफैदों बेखिनिखौ बिथांमोना जोंनो खालामनानै सुबिदा होदों दा बे रिलिफ थानाय समावनो जोंनि बे सोमावसारग्राफ्रा गोबां जायगायाव थारमाने बिदिनो कमिउनिकेट खालामनानै जोङो फोसावहरदोंमोन बे बाथ्राफोरखौ जे जोङो ओरैथोरै माने उमुक
4 किल'मिटार मुंनि मोनसे जायगायाव जों रिलिफ केम्प जानानै दङ नोंथांमोना जोंनो सहाय होनानै बेफोर इनफरमेसनखौ हरनाय जादों। दा बे लेखायैनो गोबां जायगानिफ्राय जोंखौ फैनानै खबर लाफैदोंमोन। सेन्ट्रेल एबसुनिबो बिबानगिरिफ्रा बिथांमोनहा फैदोंमोन आरो बे इनफरमेसनखौ मोननाय लेखानो जोंनो फार्स्ट माने कार्बि आंलंनिफ्राय जोंनो जानाय लोंनायनि बेबस्थाखौ खालामनानै होफैदोंमोन आरो ओमफ्राय बिनि उनाव फारियैनो जोंहा बै समावहाय गोबां लेबारफोर मेघालयानि सिङाव लेबार मावग्राफोर दङमोन। बेखौ जोङो गुसुङै एमलु होनना बुङो, अल मेघालया लेबार इउनियन। बिथांमोनाबो गावसोरनि खस्थ' खालामनाय रांखौनो बुथुम जोंनो रांनि एसे मददबो हरदोंमोन। बेबायदिनो जोङो बे रिलिफआव गोबां माने बेबायदिनो खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जोङो बेवहाय थादोंमोन आरो। बेनिफ्राय सेन्ट्रेल एबसुनिफ्रायबो माखासे जोंनो माने इनफरमेसन हरबाय जे नोंथांमोना सिन्था खालामनाङा, जों जानाय लोंनायनि बेब'स्थाखौ जोङो खालामगासिनो। बेबायदि रोखोमै जोंखौ इनफरमेसन हरबाय। बेनिफ्राय सानसे समाव जोंनि बे नलबारि जिल्लानिनो, बै समावहाय थारमाने बाक्सा जिल्ला गैयामोन, नलबारि जिल्ला हिसाबै दंमोन। बे नलबारि जिल्लानि डिसिआ जोंनि सेराव नुजाफैदोंमोन। ओमफ्राय बिथाङा बुंदोंमोन मा जे नोंथांमोननो जों रेसन लाबोदों, नोंथांमोना बेखौ नाजावनानै लादों। अब्ला बै रिलिफआव थानाय जोंनि सुबुंफ्रा जोङो खुनु फैदे थारमाने आसाम सरकारनि जों रिलिफखौ जाया, जों नोंथांमोननि बे माइरंखौ जों जाया, नोंथांमोना जेरै हागौ ओरै बोराबनाय बे खोथाखौ बुंनाय जादों। ओइदिनखालि फार्स्ट लाबोजेननायाव जों रावबो बे माइरंखौ माने रिसिभ खालामासै आरो बे लेखानो थारमाने जोंहा भुटाननि जिथु जंदा दंमोन बिथाङाबो रिसिभ खालामनो हायासै आरो बेबायदिनो रिटार्न जाफिनदों। बेबायदिनो थानांदों आरो बेवहाय। दा उपाय गैया, जाया होनबाय नालाय उपायथ' गैला, बे लांफिननांगौ जाहैबाय। बिदिनो खस्थ' मस्थ' जोंनि बे रिलिफआव थानाय सुबुंफ्रा थानांबाय। सोरबा बायदिया हाजिरा मावबाय भुटाननि सिङावनो, सोरबा बायदिया माने न'आव फैफिननानै एसे एनै बहाबा थालांनायफोरखौ बुथुमनानै मोनगोन नामा बेबायदिबो फैहोलांबाय गामिफ्राव। ओमफ्राय बुथुमनानै लोगो माइरं दैरंफोर मोनबा बेखौ ग्रोब लानानै रिलिफ केम्पआव थाहैफिननाय जादोंमोन। दा बेबायदिनो सोलियै मथा मथि जोङो दानसेसोआ बेवहाय बारग'होदों आरो। ओमफ्राय बिनि उनावहाय आं अक्ट'खौ बावबाय, होमब्लाबो 1989 मायथाइ सौफैबाय बे समावहाय। 89 मायथाइयाव जों बे 4 किल'मिटार सानद्रुप जंखानिफ्राय जोंखौ थारमाने आसाम सरकारनिफ्राय मोनसे टिमा फैनानै जोंखौ खावलायफैबाय जे नोंथांमोना फरेन कान्ट्रियाव थाबाय थानांला, जों जानाय लोंनायनि बेबस्थाखौ बेबायदि गुबुन हादराव जों दैथायहरनायाव गोब्राब जायो आरो लोगोसे जों सिकिउरिटिबो होनो हाया, बेखायनो नोंथांमोनखौ जोङो नोंथांमोननि जायगा सेरावनो जोङो मोनसे रिलिफ केम्प बानायदों, बेवहाय नोंथांमोना थाहैनांगौ होननानै खावलायो। बेबायदिनो फैनानै जोङो बे दक्षिण कुसि एलपि स्कुलाव मोनसे फोथार दङ, बेवहाय जोङो रिलिफ केम्पखौ फसंनानै बेवहाय थाफैनाय जायो आरो। दा बै रिलिफ केम्प जाबाय थानाय समावनो दक्षिण कुसियाव जेला जों रिलिफ केम्पखौ जोङो बिदि सलायबाय थायो, बै समावनो जोंहा एबसुनि आफादगिरि बिथां रुंसारि उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 31 मार्चमोन नामाथाय ओइदिनखालि बिथाङा रुंसारि जायो। बे समाव जोङो बे फिल्डआव बिथांनि कन्डलेन्सखौ फाथिनो मोनदों आरो। बेबायदिनो उनावहाय लासै गोबां संगठनफ्रा NGOफ्रा फैनानै नायफैनायनि उनावहाय जोंनो मदद खालामो। ओमफ्राय जोंबो सिन्था खालामबाय बेवहाय थाबाय थायोब्ला जोंहा जेबो जानाय नङा, ओंखायनो जों माबा मोनसे राहा लानांसिगोन होननानै सानफा एफा गाव गावनि बारि बागानफोरखौ फोसाब बिदि लानो थाखाय जों बिथोन होयो। बेनिफ्राय बे 31 मार्चनि उनावनो जोङो बे रिलिफ केम्पखौ सिफायनायनि माबा मोनसे प्रस्ताब होनानै जों दोनो आरो। बे लेखायैनो लासैनो थारमाने बे रिलिफनिफ्राय मानसिफ्रा सानफा एफा गाव गावनि गामियाव बारबोनो हमो।
आदसा बिदिब्लाथ' गोबां खस्थ' मोनदों जाहैबाय खस्थ' जादों खस्थ' जादों